BPM हानजाया पृथ्वीराज नारायण देब मेसखौ बिजाथि होगोन होनना आं खोनायाखै। पृथ्वीराज नारायण देब मेसखौहाय बिजाथि होगोन होननानै आं खोनायाखै। BPM हानजाया सोरनो बिजाथि होयो होआ बियो बिथांमोननि खोथासो। BPMआ सोरनो केन्डिडेट होयो होआ बे इन्टारनेल मेटार। BPM हानजाया जायनोखि बिजाथि होआ मानो जोंहा जेबो खहा जाया। इन्टारनेल मेटार BPMआ जायनोखि केन्डिडेट होआ मानो जोंहा जेबो खहा जाया। बिसायख'थिया माब्ला जामारगोन बेखौथ' जों दाबो मिन्थिथ'आ। इलेक्शन कमिसना दाबो फोसावथ'वाखै। जेब्ला फोसावगोन अब्ला मिन्थिगोन। बिसायख'थि फैब्लानो गेलेनानै देरहानो थाखाय जों UPPL हानजाया जेब्लायबो साखाफारा जाना दंखायो। UPPL हानजाया आलादायै साखाफारा जानो दरखार गैलिया। बुथ कमिटि, प्राइमारि कमिटि, ब्लक कमिटि, जिल्ला कमिटि आरो सेन्ट्रेल कमिटि जेब्लायबो बिसायख'थि फैब्लानो गेलेनानै देरहानायनि थाखाय जों साखाफारा जाना दंखायो। बेफोर बाथ्राखौ बिथां राजु नार्जारिया बुंदों आरो खौरांगिरिनि सिगाङाव बिथां राजु नार्जारिया मा फोरमायखो फै जों आबुङै मिथिना लानि। बिसायख'थिया माब्ला जामारगोन बेखौथ' जों दाबो मिथिथ'आ जिहेतु माने इलेक्शन कमिसन अफ इन्डिया दाबो फोसावाखै। जेब्ला फोसावगोन जों अब्ला मिथिगोन। खिन्थु जोंनि UPPL हानजानि साखाफाराया बेथ' जोब्बायानो आरो बेबायदि जोंना स्पेशल साखाफारानि दरखार जाया। जोंहा जिहेतु बुथ कमिटि दङ, जोंहा प्राइमारि कमिटि दं, ब्लक कमिटि दं, डिस्ट्रिक्ट कमिटि दं, सेन्ट्रेल कमिटि दं। जों एनि टाइम माने बिसायख'थि फैब्लानो गेलेनानै देरहानायनि थाखाय जोङो जेब्लायबो साखाफारायानो जानानै थाबाय थाखायो। केन्डिडेटनि महराव नुनो मोनगासिनो दं सार। केन्डिडेटनि दिनैसिमबो जोंनि हानजानि सिङाव जों सावरायनाय जायाखै दिनैसिमबो। एटलिस्ट आं मिथिया केन्डिडेटनि सोमोन्दै सावरायनायखौहाय। आं हानजानि गाहाय नेहाथारि जानानैसो खामानि मावगासिनो दङ। गतिके जोंहा जोंनि UPPLनि मानगोनां दैदेनगिरिफोर, जोंनि मानगोनां आफादगिरि प्रमद बर' सार, जोंनि गायसनगिरि आफादगिरि UG ब्रह्म सार, जोंनि मावफुं आफादगिरि रोनग्रा नार्जारि सार आरो जोंनि हानजानि लेङाइ आफादगिरि गबिन्द बसुमतारी सारमोना बे आयदानि सायाव सावरायगोन। बिथांमोना बेखौ फाइनाल खालामगोन। फाइनाल खालामनानै जोंना जेब्लानाखि बिजाथिया थिग जाबाय अब्लानो नोंथांमोननो फोसावगोन। आरो जिहेतु दाबो बिसायख'थिनि डेटखौनो फोसावाखै, बिजाथि फोसावनायनि खुनु बाथ्रायानो फैया। जेब्ला बिसायख'थिनि डेटखौ फोसावगोन अब्लासो जोंनि हानजानि बिजाथिखौबो फोसावनाय जागोन। BPF दोलोनिफ्राय पृथ्वीराज नारायण देबखौनो जे बिजाथि फसंगोन होननानै एसे खौरां मोननाय जादों। UPPL दोलोआ खहा जागोन नामा सार? जिहेतु बिथांखौ केन्डिडेट फसंबाय। पृथ्वीराज नारायण देब मेसखौहाय बिजाथि होगोन होननानै आं खोनायाखै। आं नुवाखैबो। आं दासान्दि बेबायदि खौरां बिजोंखौ नायनो मोनाखै। मैयासो जोंहा ब्रह्म धोरोमनि गिदिर मोनसे हाबाफारि दंमोन। बेयावनो आं सासे भलान्टियार हिसाबै खामानि मावहैदोंमोन। दा बावहाय भलान्टियार हिसाबै खामानि मावनायनि थाखायनो आं खौरां बिजोंखौ बेबायदि नायनो मोनाखै। नोंथांमोननि खौरां बिजोङाव माबाफोर बेबायदि ओंखारदोंब्ला बियो बिथांमोननि इन्टारनेल मेटार। BPMआ सोरनो केन्डिडेट होयो होआ बे इन्टारनेल मेटार। BPMआ जायनोखि केन्डिडेट होआ मानो जोंहा जेबो खहा जाया। एबारनि केन्डिडेट इलेक्सना जिहेतु जोंहा मानगोनां भारतनि प्रधान मन्त्रि नरेन्द्र मदि सारखौहाय फिन खनसेबाव प्रधान मन्त्रि बानायनायनिसो मोनसे इलेक्सन बियो। गतिके बावहाय खुनु कन्टेस्ट जानाय नङा। जोंनि बड'लेण्डनि मोननैबो समस्ति दरं उदालगुरि आरो क'क्राझार बेयाव NDAनि केन्डिडेटआ वाकअभार जागोन। मोनसे गोजोनथाव खौरां। क'क्राझार सहरनि जेडे रडजों नांजाबनाय गोजोनपुरि रयेल एनफिल्ड श'रुमनि गोजौआव थानाय आइ आफा BM इन्स्टिटिउट अफ पेरामेडिक्स बेखेवदों। बे आइ आफा BM इन्स्टिटिउट अफ पेरामेडिक्सआ नोंथांमोननो लानानै फैदों देहा जोथोन लाखिनायनि माखासे आयदाफोरनि 2024-2025 मायथाइनि मुं थिसननाया फैगौ 15 जानुवारिनिफ्राय जोबथा मार्च दानसिम सोलिगासिनो दङ। 10+2नि उथ्रिसारनाय बिजाथि एबा फरायसाफोरा बे पेरामेडिक्सआव गावारि सोलोंथाइखौ लानो हागोन। क'क्राझार सहरनि गोजोनपुरि एबा गांजिमा बाजारजों नांजाबनाय आइ आफा BM इन्स्टिटिउट अफ पेरामेडिक्सआ नोंथांमोननि थाखाय गोदान मुं थिसननाय आयदाफोरा जादों मेडिकेल लेबरेटरि टेक्न'लजि, फार्स्ट एड पेशेन्ट केयार एन्ड एसिस्टेन्ट नार्सिं, OT टेकनिशियान, ICU टेकनिशियान, रेडिय'लजि टेकनिशियान कर्सखौ 2 बोसोरनि गेजेरावनो आबुं खालामनानै BSS डिप्ल'माखौ लानो हागोन। लोगोसे गासैबो डिप्ल'माखौ लानायनि उनाव सोरखारि साख्रि मोननायनि सुबिदाबो दङ। जुदि नोंथांमोनहा बेफोर कर्सनि थाखाय गोदानै मुं थिसननो गोसो दङब्ला आइ आफा BM इन्स्टिटिउट अफ पेरामेडिक्सनि नैबे जानबुं नम्बर 9395899391 एबा 8638391746 आव थोंजों सुलाद लाहरनो हागोन।